आंना गामिया किसनपुर। फंबायना नाम गैया नामा? दङ दंनाया, मानो गैया। टाइटेला मिथि जाबाय आदाना। आंना हाबिलास ब्रह्म। बिथाङा बुंदों जे आदाया बसुमतारि। जोंना लिस्टआवनो बसुमतारी मोनफैदोंबा जों मा खालामनो? नङा, लिस्टआव माने आंना ब्रह्मसोमोन टाइटेला। जिखुनु जाया फंबाया दा गावनि इन्ट्रडाक्सनखौ होग्रोदो। आंनि इन्ट्रडाक्सना जाहैबाय, आं किसनपुरनि, आंनि नामा हाबिलास ब्रह्म। आङो लंगेसर लक्सरनिफ्राय आं मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारदों। ओमफ्राय पिन नाम्बारा 784507 आरो माजिबादा पुलिस स्टेसन आरो पस्ट अफिस पाटाकपुर। फंबायनि जिउनि थांखिया मा? जोंनि थाखाय बुंनो थाङोबा गोजौजों हेलिकप्टार सालायबायनो, हेलिकप्टार सालायनो गोसो जायो। ट्रेन ड्राइभार नुयोबा ट्रेन ड्राइभार जानो गोसो जायो। आर्मि नुयोबा आर्मि जानो गोसो जायो। आङो माने जेबो थांखियानो गैया आरो जेनेबा बुंनो थाङोबा। आरो मोसानाय नुयोबा मोसानाय गोसो जायो आरो जेनेबा। आदसा, फंबाया बिदिब्ला जोंनि गेजेराव मोनसे मोसानानै देखायदों। मोसानोबा थांखियानो मोनसे गैखाया। आं मोसानोबा हानाय नङा, महिलानांगोन माने। फंबाया ट्रेनखौनो सालायदो दाना। हा? ट्रेनखौनो सालायदो नोङो दायो। ट्रेन, ट्रेन माने बुजियासै आङो। ट्रेन गारि सालायदो होनदां नोंखौ। अ, ट्रेन गारिया गुबुन थांगोन आमायनि न'आव। ओमफ्राय माबाफोर? आदसा फंबाय, नों ट्रेन ड्राइभार जाबाय आरोना, नों दायो ट्रेन सालायबाय। ओमफ्राय दायो ट्रेनावहाय मोनबेसे ब्रेक थायो? बुजियासै। ट्रेनावहाय मोनबेसे ब्रेक थायो? ट्रेन सालायनायाव। इक'आ अभार जादों माने, थेरदों, बारा मोजाङै खोनायाखै। इक'आल बुंहरसै। ट्रेननि साखायाव मोनबेसे ब्रेक थायो? ट्रेननि साखायाव मोनबेसे ब्रेक थायो, बेखौथ' आं मिथिया। मानो होनबा आं थांखिया मोनसेबो गैखाया। बेखौ नुबा बेखौ जानो गोसो जायो, बेखौ नुबा बेखौ जानो गोसो जायो। आदसा फंबाय, ट्रेनावहाय साबेसे ड्राइभार थायो? ट्रेनाव साबेसे ड्राइभार थायो माने, बेखौ आं मिथिया। दा फंबाया जोंनि गेजेराव एकदम स्टाइल जाना फैबाय, नङा होमबा? फंबाया गावनि बिखानि गुदामखौ मानो मारिबोआसै? That's my mistake, sorry. मारिबाय दा, जाबायना? फंबायना मोजां मोननाय दंना गैया? मोजां मोननायनि खोथाखौ मानो बुङोब्ला, गोसोआव राखानाय गारायखौ माने गिसि खालामफिननो गोसो जायो। होमबा गोसोनि गाराया दाबो हामाखै नामा? आबा हामाखै। मोजां मोननायनि खोथा बुङोब्ला आं मोनसे सिरियास खोथा बुंनि। मानो होनबा सिगां सासे सिख्लाखौ मोजां मोनदोंमोन 3 इयार्स रिलेसनशिपाव। दा बिनि नामा आंनि आखायावबो दङ, बिखायावबो दं, सुलिखा बसुमतारी। बियो माबानिमोन, क'क्राझार बेंटलनिमोन बियो। जिथिया आङो बेजों गारजादों, बिनिफ्राय आं मोजां मोननाय होननायाव गोसो गैला आरोना। आदसा फंबाय, नोंखौ बे नोंनि गोसथोनाया मा होननानै ब्रेकआप खालामनायमोन? आंनि गोसथोनाया? आं। आंखौ आंनि गोसथोनाया न'खरनि खोथा मानिनानै, बहुद फाल्थु, आं नोंखौ लानो हानाय नंला, I am sorry. आरे सेंग्रानि फिलिंसखौ बिसोर बुजिया सिख्लाफ्रा। आरो दानि सिख्लाफ्रा ओरैबायदि जे हाबा जाखांनायनि उनाव दानि सिख्लाफ्रा जेनेबा आंनो स्कुटि नांगौ, आंनो दामि दामि माबा नांगौ, दख'ना नांगौ, बेखौ मोनाबाथाय गारनानै थांनाय। नंगौना नङा हालिया? आदसा फंबाय। गोजोननाय थाबाय। दानि फंबायनिसिम, फंबाया थांनो हासिगोन। Thank you. बिनि उनाव दङ जोंहा।